खाबाय खोबायनो बनो जों बेलाय खोना हामजागो ताम बागै हिंके खामबाय या गला तिनि चिनि सार फल दांसो काइसे एमएलए मानि बिसिं तै जोंनो लामा रिखा हिंके अन बागै जों खागजां सुक्ता आइके हिंके अमथि रखन माया बुसखांगन रक्ताय बनो लगेरि तंनाय आनो रक बुबा करनो बुस खामजाक बनो खाइसे असुके हामजा भनि साइया चिनि हानि सिबुबा करा जों मकल बाय नुक मा बायसे हामको खनामा बायसे हामजा गै दं नुखाय जों तै हामजागलाय